मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। तामुलपुर महकुमानि बेन्दोङाव थानाय बेलबारि बरलियापारनि बरलियापार जौगाखां आफादा मेट्रिक आनजादाव सेथि, नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। गुबुन बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय 2023 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव बरलियापार गामिनि फरायसाफ्रा साबसिनै उथ्रिसारनो हानायखौ नुनो मोन्दों। फरायसाफोरनि जिउनि थुलुंगाखांनायखौ नोजोर होनानै रावखौबो माइगाब जुजाब खालामालासिनो सेथि, नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायो। बे बरायनाय हाबाफारियाव गासै 19 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि बानेश्वर नार्जारि बिथाङा। मानगोनां दिनैनि खुलुमबाय। बेखिनियावनो जोबोद गोजोनथाव रादाब। जोङो बरलियापार गामि जौगा आफादनि बानजायनायाव देग्लायनि 2023 इं मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि, नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ जोङो मान बावदों। दिनै बे मान बावनाय हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां बानेश्वर नार्जारि बिथांखौ जोङो दिनैनि बे मान बावनायाव गाहाय आलासि महरै जों लिंनानै लाना फैदों। आरो बेनो जे गोजोनथाव रादाबा बेनोदि जोंनि बरलियापार गामि मोनसे सुपायावनो देग्लाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा जे गासै टटेल जोंनिया 19 जन मेट्रिकआव पास खालामदों। बेनिनो 6 जना फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो 6 जननि सानैयाव स्टार मार्क मोनदों सानैया, आरो लोगोसे सेकेन्ड डिभिजन मोननो हादों गासै 9 जन आरो थार्ड डिभिजन मोननो हादों गासै 4 जन। थ' गासैजों 19 जन देग्लाय जोंनिया गामियाव जोबोद गोग्गाथावना मोजां रिजाल्ट खालामदों। आरो दिनैनि बे लेखायैनो जोङो जाफुहांनाय जि फरायसाफोर जोंनि माहारिनि भबिष्यत बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै रायजो राजाफोरखौ लानानै गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनखौ लिंनानै जोङो दिनै एसे फरायसाफोरा माबायदि जौगालांनाया मोजां, आथिखालाव बिथांमोननि जि थांखि बे थांखिखौ नोजोर होनानै जाहाथे फरायनायाव गोसो होयो, बेनिखायनो थुलुंगायै महरै जोङो बिथांमोनखौ दिनै मान बावनाय जादों। जोंनि गामि आफादा खालामलांबाय बे जोंनि साक्सेसफुल स्टुडेन्टसफोरा जाहाथे इयुनाव जोंनि साफा सुबुं दोहोन जायो आरो सुबुं सम्पद जानानै फैयो। आं आफा इसोरनि खाथियाव आरज गाबदों फैगोन 5 बोसोर 10 बोसोर 15 बोसोरनि गेजेराव जाहाथे बिथांमोना साफा सोरबा IAS, सोरबा IPS, सोरबा ACS, सोरबा डक्टर, सोरबा इन्जिनियार जानानै फैयो। बेखौ आं आफा अबं गसाइनियाव आरज गाबदों। बेखिनियानो। गिबियावनो आङो दिनै बेलबारि बरलियापार गामि आफादखौ आङो गिबियावनो साबायखर बावनो लुबैदों। बिथांमोना दिनै 2023 मायथाइयाव HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। दा मोनसे समाजा जौगानांगौ जायोब्ला, मोनसे गामिया जौगानांगौ जायोब्ला जोङो जोंनि जि फरायनाय फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ जोङो अरायसमबो इन्सपिरेसन होनांगोन। आरो बेखौनो थांखि लानानै बेलबारि गामि आफादा दिनै गावसोरनि जि सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ बरायदों। आरो बेनि गेजेरावनो बिथांमोना जाय फरायसाया सबसे हाइस्ट नाम्बार मोननो हादों 74% लानानै दिनै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। आरो निस्सय जोङो दिनै दुलाराय फरायसा आफादा खामानि मावै फरायनायनि बिथिङाव दिनै जोंनि जि फार्स्ट डिभिजननि बिबाङा बांबोगासिनो दङ। बेजों लोगोसे जिखिनि जोंनि कुवालिटि बेबो फैगासिनो दङ। मोनसे समाव 2006 मायथाइयाव एबसुआ सानजोबनाय समाव जोंनि अल आसामाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानाया अनलि फर 66ल'मोन। नाथाय दिनै 3503 फरायसाया दिनै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय। आरो बेनिखायनो एसेबाबो जोंनि बर' हारिया फरायनाय बिथिङाव दावगादों।
समाजा एसेबाबो जौगादों आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फिसा आफादा बेखौनो आङो एसेबाबो दावगानो हादों होननानै बुंनो सानो।